थारैनो मोनसे जोबोर खास्रि बिस्रियै दुखुनांथावै जे बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गेरुवा सनापुर गामियाव मैया मोनाबिलि समाव मोनसे जाथाय जानानै थांदों। बे जाथाया बासका जे सिनियर सेकेन्डारि स्कुलाव क्लास 12 आव फरायफुबाय थानाय सासे फरायसुलि सुस्मिता बर', बिफा शंकर बर', बिमा फागुनि बर'नि जे फिसाजो बिनानावखौ जोबोर खास्रि बिस्रियै बुथारनानै गालांदों। जोबोद निन्दनीय मोनसे जाथाय बियो। बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला कमिटिया दुखु मोननाय फोरमायदों आरो जाय बे जाथायखौ खालामदों बिनि फारसे जोङो गाज्रि मोननाय बा निन्दनीय जोङो बेखौ खालामदों आरो जोङो खावलायदों जि जाथाया जानामोन बेफोरबायदि खास्रि बिस्रि जि जाथायखौ खालामनानै गालांबाय बेखौ पुलिस प्रशासना थाबैनो हमनांगौ, बेखौ इनकुइरि खालामनानै आरो बेखौ लकेल गभर्नमेन्टआबो जेसे हायो एसे थाब साजा होनायनि जि बेबस्था बेखौ दायित्वखौ लानांगौ होननानै जों खावलायदों। जि जाथाया जानाङामोन बेफोरबायदि दुखुनांथाव माखासे जाथायफोरखौ जोङो जाबाय थानायखौ ससियेल मिडियायाव बा निउसाव जोङो नुनो मोनगासिनो दं। जों मोनगासिनो दं माखासे जाथायफोरखौ, एभिडेन्ट माखासे दङ। दा खोथाया जाबाय बैफोरबायदि जाथाय जानायनि सिगां जोंनिफ्राय खावलायनाया जाहैबाय बेहाय जोंनि फरायसा लाइमोन फंबाय बिनानाव बिथांमोनाथ' एसे कनसियास जाखानांगोन आरो बेहाय स्पेसियेलि गार्जेन बिथांमोनाबो बिमा बिफा बा गामिनि गेदेर गोलाव बा गासैबो बेहाय एसे सांग्रां जानांगोन जे माबायदि थासारियाव माबायदि समाव जोंनि लाइमोनफोरा माबायदि लामाखौ लादों। दा बेहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय। दा बेफोरबायदि जाथाया जेन जाया फिन आरोबाव बेनि थाखाय जोङो खावलायदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो मोनसे जे गोदान बोसोरनि मोनसे दा थासारि फैगासिनो, गोदान बोसोर जाथारनोसै, बे समाव गोबां जोंनि लाइमोन फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोना जे बहाबा पिकनिक जाहैनाय बहाबा बेरायनो थांनानै बेफोरबायदिनो जानाङि बेसादखौ जानाय, सोबनाङि बेसादखौ सोबनाय, थांनाङि जायगायाव थांनानै दा बेफोरबायदिनो जाय जाथाया जानो नाङा बेफोरबायदि एकदम गनायजाथावि जाथायफोरखौ जानायखौ जोङो प्रत्येक बोसोराव जोङो सिगांनिफ्राय नुबोबाय थादों आरो गेजेराव एसे खमायबोदोंमोन। नाथाय देग्लाय बोसोराव बारानिख्रुइ बारा जाबोबाय थानायखौ नुनो मोनदों जों। दा बेनिखायनो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेफोरबायदि जाथायखौ नुनानै दुखु मोननाय जों बेखौ फोरमायदों आरो गासै जोंनि सारा बर'फोर आरो जोंनि ओनसोलनि गासैबो सुबुं, गासैबो गार्जेन बिमा बिफाफोरखौ जोङो खावलायदों जेन जोंनि फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोना जेरावनो थाङाथों मानो बिसोरखौ एसे कनसियास नोजोरजों नायनांगोन, एसे बिथांमोनखौ मोजाङै दिथा होनांगोन आरो फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो खावलायदों जेन बेफोरबायदि निउ इयार होननानै जेन पिकनिक जाहैलाबायनाय बहाबा थांलाबायनाय दा फ्रि माइन्डजों जेराव मेराव थांलाबायनानै नाङि बेसादाव माने आगान होहैनाय, दा बेफोरबायदि जिनिसाव जेन जोंनि फंबाय बिनानाव लाइमोनफोरा जेन गोजान जायो, जों बेखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायहरनाय जाबाय।